सिलापथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिथुनाखि 2022 मायथाइनि 10 फेब्रुवारिनिफ्राय जानो गोनां मेट्रिक आनजाद, बे मेट्रिक आनजादनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जिथुनाखि बेस्ट अफ लाक मोनसे लेटार हरदोंमोन जिल्ला आरो दखरासिम, बे लेटारखौ सिलापथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो थांनाय दानसेसोनि सिगांनिफ्रायनो जोङो बेखौ रानबोबाय थादोंमोन। दिनै जोङो बे लेटारखौ जोङो दिपा होननाय सिलापथार दखरानि आन्दाराव दिपा होननाय जायगायाव जोङो रानदों। नैबे राननायनि गेजेरजों जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो खौरां लादों, बिथांमोननि फरायनायनि बाथ्राफोरखौ जोङो सोंदों, बिथांमोननि न'खरनि गार्जेनफोरनाव सोंदों जोङो माबाफोर उसुबिदा जादों नामा, गथ'आ देहायारि माबा उसुबिदा जादों नामा, फरायनायफ्राव खस्थ' मोनदों नामा, जों बेफोरखौ सोंदों। नाथाय जों जिथुनाखि दिनै खौरां लाबाय फरायसाफोरनि न' थांनानै, बिथांमोना फरायसाफ्रा बुंदों जेबो खस्थ' मोनाखै, जोंजों बिमा बिफाया सापर्ट होफादों। जोङो सोंदों बिथांमोनखौ बेसेबां खै घन्टा बिथांमोना फरायदों, सोरबाया बुंदों 6 घन्टा, सोरबाया बुंदों 7 घन्टा, सोरबाया बुंदों 8 घन्टासिमहालागै फरायदों होननानै। जोङो बेखौनो बुंदों बिथांमोनखौ देहाखौबो जोथोन ला आरो फरायनायखौ सम मोनबानो फराय आरो बेबायदिनो गोबाव फराय, फरिखाया खाथिसै जिथुनाखि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिथुनाखि बे लेटाराव बेस्ट अफ लाक लेटाराव ओरैबायदि गोनां खोथाफोर लिरना हरदों जेराव फरायसाफ्रा नैबे लेटारखौ मोननानै थुलुंगानाय मोनदों। आरो जोंबो सिलापथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ, बिथांमोननि बिमा बिफा दिथागिरिफोरखौ जोङो बेखौनो बुंबोदों, नोंथांमोना गथ'फोरखौ जोथोन ला, गथ'फोरखौ हरसिम फरायोब्ला आरो जिथुनाखि एग्जामाव गथ'फोरजों थांफानानै नोंथांमोना सहाय खालामनांगोन। जिथुनाखि जों दखरा आफाद हिसाबै जोंनि दखरायाव मोनबेसे सेन्टार गोग्लैयो जों बेयाव बेस्ट अफ लाक बेनारबो होखायो आरो बिनि गेजेरजों जोंबो थांफाखायो। ओंखायनो जोङो जेबो गिनांगौ गैया। जोंनि दखरायाव सिलापथार दखरायाव 65-70 फरायसा फरायसुलिफ्रा मेट्रिक आनजाद लिरगोन। साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो जोंनि दखरानिफ्रायबो मिरु आफादा हरनाय बिथोन बायदियै जोंबो बेस्ट अफ लाकखौ जासिदों आरो मिरु आफादनिफ्राय हरनाय जिथुनाखि बेस्ट अफ लाक जों बिथांमोननो रोखायै फोरमायना होदों आरो नोंथांमोना फरायसुला फरायसुलिफोरखौ जों खावलायदों नोंथांमोननि खस्थ' खालामनायनि जिथुनाखि फिथाइ, बे फिथाइया अरायबो मोजां जाथों। नोंथांमोना खस्थ' खालाम आरो नैबे नोंथांमोननि 10 बोसोरनि मोननो थांनाय मोनसे फिथाइ आरो बे फिथाइनि गेजेरजोंनो जुदि नोंसोरो मोजां खालामनो हायोबा जिउआव नोंथांमोना जि थांखि लायाथोंबानो नोंथांमोना बे थांखिखौ मोनहैनो हागोन, जाफुंसार जागोन। जों बेफोर खोथाफोरखौनो बिथांमोनजों फरायसा फरायसुलिफोरजों जोङो बिथांमोननि खुगानिफ्राय मोननाय फरायनायनि माखासे गियानफोरजों खोथाफोरखौ जों मोननानै जों नैबे रिजाल्टनि फिथाइया जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोबोद गोनां, जिउआव जोबोद मोनसे बियो फोरमान बिलाइ जायो, बेखौ जोङो बुंथिदों। ओंखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा दा फरायनायाव मुखुब आरो बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामगोनखौ जोङो मिजिंथिदों।